हाय लोगोफोर नै जोङो फैदों जियादल दैमायाव एसे दुगैनि ओरैबायदि गरम ओइयाव हनै बेदर हांदों बेदर जानोसै नुदोंना बेदर हांनायखौ हन्दा हलना नाय आरो किमान टाइम লাগিব কচোন আৰু গাড়ীটো আহিব পাৰি বঢ়িয়া दुगैना फैनोसै दै बे जाबाय जोंनि जियादल दैमायाव दसे दुगैनोसै बिराद गरम माने हायालै एबार गरमा बाराद्राय नामा नै अन्थाइ गोजाथार माने दिनै 1 तारिख होननानै बैसागुनि 1 तारिख होननानै दसे दैमायाव दुगैना फैबाय जोङो नायदो सोब नै अन्थाइ गोजा याव माने मा होनो 1 जानुवारि 2 जानुवारि ओरैबायदि मानसि जायोना माने इफोराव ओरै गासिबो सोब माने खाना जाग्रा जायगा इयो गासिबो खाना जाजोबो माने दाबो दङ ओइ जोंनि गारि सुरि दंजोबो माने माबायाव 1 आरो 2 3 मथथे जानुवारि आरोना जानुवारि दानानो जानुवारि मासानो गासिबो इयाव खाना जाजोबो बेनिफ्राय दा नै जों फैबाय आंबो दुगैनोसै माने नै बैयाव जा दुगैदों माखासे थब्लनाय कम्पिटिसन लादोंनो खोन्थाहरनाङैनि नायलाय इनि बिथांमोना दुगै थब्लनाय कम्पिटिसन लादों र देलाय आं दुगैसैलै आंबो दाना दुगैसै आंबो फैबाय नै दैया हाबबाय नुदोंना दैया नै आंबो दुगैसै नै एसे माने थब्लनाय बादायलायनायनो गरमनि गाबनि बिराद मोजां नुसोलै नै इसोर माने थब्लनो बैसागोनि सुइमिं कम्पिटिसन दंबा आच्छा हांसो मासेनि थाखाय जोंना फंबाय थानायसिम जाय मोनहैग्रोगोन इसिम जाय मोनहैग्रो बे हांसो मासे मोनगोन आच्छा दे अके रेडि ना दोनफै दे रेडि गो सासे बादिलायबाय सोर मोनहैखोलाय गिदिर मोनहैबाय गेरेमा देरहाबाय हांसो मासे खारदोंसो सोर ख्रिस्टान देखाना होयो दहायनि बायदि दे दसे आं नोंसोरनो दुगैना खोन्थानोसै ओरैबायदि गरमनि सानदुरि नायनो हाया ओरैबायदि गरम ओंखायनो एसे दुगैनोसै नायदै आं माबायदि दुगैगोन एसे माने मा होनो बिदिखौहाय बेक क्लिप बानायना मा होनो बेखौ एसे खोन्थानो गोदो बिराद हायोमोनलै आङो दा खिन्थु हागोन हाला ट्राइ खालामनि नोंथांमोना नायबाय था आं हागोन हाला खिन्थु थेवबाबो आं माने ट्राइ खालामगोन आरो दिनै मा जायो जाथों थेवबा माने बेक आरो गारगोन नै बाबुमोन गरमथार बैसागु बोथोरा जोंना बाबुआ माने बे केमेरामेन फैगासिनो आं बेयाव माने बेक क्लिप बानायना खोन्थानांगौ बरिया आखाइ हमना हो रायजोफोर आखाइ हमना हो माने गोदो ओरैबायदि हायोमोन आङो दायो माने प्रेक्टिसबो खालामनाया गैला नालाय ओंखायनो माने एसे लुज जाबाय आरो थेवबाबो माने एसे बारबाथाय खेबसेबो ट्राइ ना अके ना रेडि माने गरम मोननाय जों दसे जों माने दुगैनो फैदों दुगैना माने बाबु लोगो मोनबाय
बाबुमोनजों एसे जों इन्जय खालामबाय एन्टारटेनमेन्टनि थाखाय जों बानायदों बाय गाज्रि मोननाङा ओइ इउटुबार बिथां नोंजों खस्थ'नि कम्पिटिसन खालायनि आङो हांसो मासेनि थाखाय थेवबो बारा होबारा गैया कम्पिटिसन ओइ रेडि ना आं मालाबाबो दिनै फार्स्ट टाइम लाइफआव सानसिगोन आङो जोंबो सानसिफेराखै नुनानै माबायदि नुदोंनाय फार्स्ट टाइम मोसौ गुदबोनाय दिनै मानसिनि दुगैनाय गोलोमा बारा जादों देग्लाय गोलोमनाया बैसागोआव रेडि गो गाज्रिबो नाङा बिसोर खारनो सानस्रियाखै बिसोरो इउटुबारानो बांसिन सानस्रिनो हायो इउटुबारा बिराद गोरों जोंना बारनो बायो इउटुबारानो बांसिन सानस्रिनानै दिनै आग बारायबाय बिनि थाखाय गोजोननाय थाबाय रायजोफोर नाय बैसागो बोथोर मा नाम नोंना जों दसे उनाव हांसो हांनाय जागोन नोंथांमोना नुनो मोनगोन मा गामि नोंना आदर दै बारनानै ना नों बेसेबां क्लासाव फरायो बेसेबां क्लासाव फरायो हराव मा नोंसोर सामफ्राम दुगैफैबाय थायो नामा सामफ्राम दुगैया ना दिनै बैसागु होननानै ना आदसा आंखौ लोगो मोना माबायदिमोन नोंसोरो मोजां मोनदों हाय गाइस माने दुगैना मेंबाय नोंना दा माने जानाय बायदि जाबाय आरो एसे दैबो सानस्रिबाय माने दै सानस्रिनाय हुदाबो गैयामोन खिन्थु दिनै सानस्रिबाय नोंथांमोना मा नुदों मा मिथिया खिन्थु दिनै माने जास्ट एन्टारटेनमेन्ट होननानै लादों आरो जोंहा माने गेरेमसाबो दङ बन्धु र' आं कन्टेन्टआव फैनि दसे बिथांनि इउटुब चेनेल कन्टेन्टआव फैदों बिथांनि चेनेल गोदान चेनेल जोंनि एरियायाव बिथांमोना बयबो लाइक खालामगोन साबस्क्राइब आसा खालामो देग्लाय बिथाङा खुलिजेनबाबो बिथांनि चेनेला 10K नि बारा थांजागासिनो जोंनाव फैगासिनो दं देग्लाय रंजालि बैसागु फोरबो आफादाव एलफ्रेड बसुमतारी आरो प्रियंका लाहारी सुदेम सना नयन बरगयारी गासैबो फैगासिनो देग्लाय आरो जोंना बिथाङानो मेन दायथ' जागोन बयजोंबो थाफानाया बेनिखायनो बिथांखौ जों बयबो आसा खालामो बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन गासिबो रायजो राजाफोरखौ बर' रायजो राजाफोरखौ फैजोबनो थाखाय खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों नोंथांमोना गासिबो फै नायफै नुगोन जोंनि रंजालि बैसागु फोरबो आफादाव गोबां रोखोमनि मोसानाय दामनाय देनाय नुनो मोनगोन फैथार नोंथांमोना माने जायगाखौ आं खोन्थानोसै बे जाबाय जोंनि गगामुख नोलोबारि उइकलि मार्केट बेयाव माने कमिउनिटि हल मोनसे दं बेयाव नोंथांमोना फैनानै नायफैनो हागोन अके बाय दिनै